फैफिनलायबाय जोङो लाइफखौ दोननाया बाय मिस्टेकलि दानलांबाय आरोना लाइफआ आङो दाननो गोसो गैया माने पस्ट होनो गोसो नालाय बेनि थाखायनो ओमफ्राय दानलांबाय नालाय पस्टआ बेनि थाखायनो आङो फैफिनबाय दहयनि बायदि फैबावदो आंजों रायलायनो गाइस मानो होननानै बुङोब्ला दहयनि लाइफआ दानलांबाय लाइभ भिडिअआ स' फार्स्टआवनो आं सोंग्रोनोसै आंखौ माबोरैहाय नुदो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों खिथाहरनो दाबाव माने जोंना लामाया एसे भुटान जलायनान न भुटान जलायनान Iyon akhir sebelum deh ibu. Hai aku Sona Sangrit Vlog. Hello Ratu lagai. So cute nodang nang thank you so much. Thank you agai. I'm trying. Oh, Frida. Look one bed. Oh, look one bed. Poi ada malah tu nama. Kamu nama. Mata hor. Mana mau pergi betul nanti? Thank you. Mana mau pergi betul? Hah? Oh. Inong ali, inong aku mah. Oh, ini cuma tu dulu mana? Oh, masih zagen nggak So guys, nih daya sangat tanggasnya Laohati Daisy picnic spot awha. Nih, nani dong oh? Saya nih agaiman. Oमफ्राय जोंहा टेक्लाबो दङ बैथिं आनैबो दङ आनै Oh, lo ada? Bilik manusia cuma tu nih mana? ओमफ्राय Acha, isirnya mana nama? फैनो होदोब्रा सिदाबालाय मा Acha, deh, mazang bici hambai Bhutan lama ki. सोर फैदों रावबो पिकनिक स्पटआव फैनाया रावबो लाइभ नायाखै नामाथाय आंनि जोङो सहैसिगोनानो गाइस नोंथांमोनाबो थाबैनो फैदो जुदि निउ इयारनि बोथोरावहाय प्रेक्टिकेल आरो लोगोसे गेमस्रि दैमारि आरो लोगोसे डीजे नाइट इन्जय खालामनोबा दिनैहाय फैदो नोंथांमोना बयबो आरो दैजिरि पिकनिक स्पटनि जा मजा जा नेचारेल जाबायदि समायना जायगा बेनि गोजोननायखौ लाफैदो बयबो मोजां मोनथारदों आब' थेंक इउ सो माच आगै 2 घन्टा देलायदो मोजांथ' नुनांगोन एसेबाबो बारा साइज नङाबाबो एसेबाबो मोजां नुखानांगोन मानो होनना बुंबा 2 घन्टाया एसेल' सम नङा नालाय थेंक इउ ओमफ्राय माबोरै दङ नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेराव खोन्थाहरदो आंनो Anita Boro Vlog माखौ मिनिखो एस नार्जारि हाय आब' हेलौ आगै मोनासिगोनानो ना मोनायावसो लोगो मोनसिगोन नोंथांमोनखौ मोजाङानो औ मोजां ना दे मोजां जानांगौ आरो लोगोसे बयनिसिमबो एडभान्स हेपि निउ इयार मानो गारि सालायाखै आब' मानो होननानै बुङोब्ला आङो दख'ना सख'ना गानबाय देलायबाय नै मा लाखो मा फोनखो बिनि थाखायनो आङो दिनै गारि सालायाखै नै जोंना सालायदों बिथाङा एक्सपार्टसिन नालाय आंबो एक्सपार्ट आंबो एक्सपार्ट आंबो माने रोङि नङा आरोना आंबो एक्सपार्ट थाब थांनाङा दे आब' आंहा थाब थांनो होननाया मा होनखो थाब थांनाङा दे आब' थाब नङाबा नुनाय नङा नोंखौ आं दे थाबैनो फैदो ओंखाम ओंख्रि संदो जायहा ओंखाम ओंख्रि संनांगौ दङ ओंखाम ओंख्रि संदो जादो फैदो जि गारि गिदिर खारो आं गिबायसो लामाया जि फिसा ओमफ्राय जि गारि गिदिर खारो नै सोरानि न'खौ नुलांथोसैलै आंनि लाइभ भिडिअ'आव नै मा मोनखो दे बुंनो हायोबा मा जायगा इयो लामाया जि फिसासा दाम्पार गारि जि खारो आं गिबायसो भालके सलाबो दे एकदम हरु रास्तादु लावरिपारा मोनबाय नामफोरानो बिराद डेन्जारलै लावथाय माबा माबि औ बाजार
Oh, guru bahasa moonbai. Oh, sidana kun pinne bahut bala guru. De phone kan pinne gla. Guru bahasa moonbai na bung. Guru bahasa moonfai be ang thabai fai guru bahasa moonbai unjung. Bini turning ko lananggo na? Acha de. Angko Acha de. Oमफ्राय आंखौ नांगौ जाबाथाय आंनियाव कल खालाम दे माथो नांथा जादों नेटवर्क गैया ना माथो आगै आच्छा नोंथांमोना मानो एसां गोबाव थाब फैदो आच्छा दे ओमफ्राय नोंथांमोना सिगाङावनो बेयावहाय फैफेरबायमोन नामा लावहाटी दैजिरि पिकनिक स्पटआव माबोरैथाय जायगाया आंथ' नुफेराखै दिनैसो फार्स्ट टाइम देलाय कमेन्ट सेक्सनाव खिथा हरदोलाय माबोरै जायगाया मोसागोन नामा obviously मोसागोन मानो मोसाया निउ इयारनि सिजन मोसायाबा बोरै जानांगौ जाखो एसे गोजां बोथोराव एसे गरम खालामनांगोन दा मोसानानै नङा होमबा हायाबाबो मोसागोन लोदोदोबाबो मोसागोन नानियाबो मोसागोन आंल' मोसाया नानियाबो मोसागोन दालां गोलावथार दं अके आब' so beautiful नङा thank you so much टेक्ला फैदों माथो औ नै टेक्लाया जोंना टेक्लायाबो फैदों सब टेक्ला टेक्लि गासैबो फैजोबदों टेक्ला टेक्लि लुदुमा लुदुमि गासैबो फैजोबदों गाइस हाइथा गोजौ गाहाय हाइटु सोरबा आरो बिराद टेक्लाया जा हेन्डसामथार औलै हेन्डसामालाय हेन्डसाम खामानिसो जेबो गैथारा माला साख्रि मोनगोन माला मा जागोन बे बिब'खौ माला बेरायहोबाय थानो हागोन बियो आं बेखौसो नेगासिनो गोजाङाखै नामा बे गेम सुनिबाथाय गोजांग्रा मानसि नङा दा आरो थांनानै मोसानानै डेन्जारसो जाबावगोन गोजाङाखै निउ इयारनि पार्टिखौ माला खालामगोन औ पार्टिया मैयासो जाखांबाय मैया नङा दाख्लै सकियाव जाखांबाय खेबसे ओमफ्राय दा आरो खेबसे जाहैबावगोन जोङो माबायाव जाहैगोन जोङो फेमिलि पिकनिक जाहैगोन भैरबकुन्द नङाबा बगामाथियाव दे नोंथांमोना खिथाहरलाय मबे मोनसेयाव थांनांगौ आंबो बिराद समायना नुदों गुमै लावदुमा आंनो फैफायासै थाबोबाय खामानियाव थाबोबाय लावदुमा बिजिमोन बेनि थाखायनो फैयासै आं लिंदोंमोन लावदुमखौनो थौ होननानै लाजियो ओमफ्राय आरो लोगोसे बिजि मोननो खामानियाव बिजि बियो अफिसाव थांदो बेनि थाखायनो फैफायासै आङो गाबै गैयि थाखाय दा फिक्स जाथ'वाखै माने औ एथ'यो लकपालु स' गाइस दोनथ'नोसै आङो बयखौबो लोगो मोनगोन होननानै आसा खालामबाय लावहाटी दैजिरि पिकनिक स्पटआव लाभ इउ बाय बाय मोनफैबाय आङो फैदो नै बिदिनो थांसै बायद' औ